Hello everyone, welcome back to my YouTube channel. जों दायो हाम्पेजों टाउनाव थांनो नागिरदों आरोना. हाम्पेया मालाय एसे फैसा मोनसिगोन 5000नि चेक मोनगोन आरोना. हाम्पेया दिनै बेखौनो लायनो होननानै थांनो ओंखारदों जोङो. नै हाम्पेया जाखांनानै ओंखारबाय. तनिष्काखौ लांफाया दिनै. तनिष्का नों न'आवनो थादो आबैजों दे. न'आवनो थादो. हामा दे. आब लाबोगोन दे नों दे. Mama sabu dong. Aku coba kasih sudah, kasih. जों दा तनिष्काखौ लाबोफायासै हाम्पेजों आंजों थांगासिनो दङ दिनै अनसाय बिथांखिनि 5000 चेकखौ रानगोन आरोना जोंनि पासनय सेरफां मण्डलनि MCLA दिपक मौर सारनि आखाइनिफ्राय मोनगोन दा जों दा चेकखौ बेखौनो लायनो थांगासिनो दं हाम्पेजों आंजों आगोलनि दिनफोराव बिदि माने फैसा मोनफेराखैमोन नालाय सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनफेराखैमोन दिनै दा हाम्पेजों आंजों थांगासिनो दं नालाय बिनि थाखायनो जोबोद एक्साइटेड आरोना हाम्पेयाबो दिनै फार्स्ट टाइम मोनगोनखाय ओमफ्राय दाखालि बयबो आङो 2 लाखनि चेक मोनखांबाय 2 लाखआव 75000 मोनग्रोबाय बिनि उनाव 25000 बो मोनबाय ओमफ्राय 1 लाख मोनबावगोन आरोना दा जों थांगासिनो दं नै आगोलनि समाव बिदि मोनफेराखैमोन नालाय बेनिखायनो आं दा बिराद मोजां मोनदों आरोना गोसोखौ दिनै 5000 मोनगोनखाय हाम्पेयाबो 5000 फैसायालाय जोंनि थाखाय एसेबां बुरजा नङा खिन्थु एसे एनै खामानिफ्राव हेफाजाब मोनो आरोना बिदिनो दा माइनि सिजन माइ दैखांनाय माइ हानाय माइ मारा होनाय बेफोराव खामला हाजिरा लानाय एसे सहाय मोनो आरो बिनि थाखायनो गोजोननाय मोनदों आरो थेवबो सरकारनि बुस्थु एसे फिसा जिनिसबाबो जिख्लाबसे मोनबाबो गोजोननाय मोनो आरोना लोगोफोर दा मोनफैबाय नै जोङो माने चेक होगोन जायगायाव हाम्पेबो आंबो मोनफैबाय माखासे मानसिफ्रा मोनफैजोबाखै नै मादैमोनाबो मोनफैबाय दा अबेनि मादैमोनालाय किसानपुर दे माखासे मोनफैबावनांगौ दङ मोनफैथ'वाखै एसे आजावलाबायनोसै नै जोंना बसआ बाजैखौ लाना फैदों नुबोदों हारा गलायदों माथो थैबायलै ट्रेनानो माबा सौना गालांदों दासो नायबानो नुयो दाबो नायथां जोंना MCLA सारा फैबाय आरोना बेनो रानगोन दिनै चेकखौ सिङाव पुरा बर्ति 5000नि चेक पुरा बर्ति 200 जननि रानगोन दिनै चेकखौ बेवहाय जोंनि पासनय सेरफां मण्डलनि MCLA सारनि आन्दाराव जेसेबांनाखि BCDC दङ जेसेबांनाखि गामि जायगाफोर दङ बिनि मानसिफोरा माखासे फैदों आरोना जायबा माने MCLA सारनो लिस्टखौ होदोंमोन अनसाय बिथांखिनि फर्मनि थाखाय बेहाय 200 जनल' फैग्रोदों सिगाङावबो होखांबायनो सिगाङाव बिदिनो 250 जननि होखांबायनो आरोना बोसोरसेयाव बिदिनो 200 जन होयो आरो देग्लाय 200 जन होदों खालमासि आरो 200 जन होलायगोन बेफोरबायदि आरोना सोरबाफोर मोननो गोनां दंबा फर्मफोर होदोंमोनब्ला दुखु मोननाङा माने उनावबो मोनगोन होनना बुंदों सारा जायफोर मोनथ'वाखै आरो जायफोर मोनगोन जायफोर बे अनसाय बिथांखिनि चेकखौ मोनाखै नोंथांमोना उनावहाय बे MCLA सारजों जगाजग खालामनानै बिनियावनो नोंथांमोना फर्म एबा डकुमेन्ट्सफोरखौ जमा गथायनो हागोन आरोना आंबो सारनोनो होनायमोन बिनिफ्राय थांनाय बोसोरावनो होनाय आङो देग्लाय फैबाय आरोना दा जोङो गिबियावनो जिनाखि हाबाफारिखौ लानो सानदों पासनय सेरफां समष्टि श्रीजुत दीपक मौर सार MCLA साराव মই जिनाखि दाङि ধরে মই অনুরোধ আর লোকেছে আমার আরোনাই নমস্কার আদরণীয় করব लोगोसे गाहाय लेङाइ नेहाथारि तुलिसर बसुमतारी आदाखौ फरायनाय थाबाय অনুষ্ঠানত আমার MCLA মহোদয় আছে এই সময়ত আমার চেক বিতৰণ কৰাৰ আগে আগে দুই এষাৰ ক'বলৈ বা বক্তব্য ৰাখিবলৈ মই ছাৰক অনুৰোধ কৰিম আজি আমাৰ বাপুজি প্ৰকল্প
সকলোকে মোৰ ফালৰ পৰা মwnbai নমস্কাৰ। আৰু আমাৰ মাজত মণ্ডলৰ সাধাৰণ সম্পাদক বৈদ্য ডাঙৰীয়া, টি মৰ্চাৰ সভাপতি লক্ষীৰাম বসুমতাৰী ডাঙৰীয়া, আমাৰ ভুৱনেশ্বৰ বসুমতাৰী ডাঙৰীয়া, মণ্ডলৰ কাৰ্যকৰ্তা, ডিচি চেয়াৰমেন, ভাইচ চেয়াৰমেন আমাৰ মিল্টু নাথ ডাঙৰীয়া, আৰু আপোনালোকক আমি যেতিয়া সহায় কৰিছোঁ আপোনালোকে আমাক সহায় কৰিব লাগিব নালাগিব? হা আজি আপোনালোকক আমি চেক দিলোঁ, সুবিধা দিছোঁ, এটা ঘৰ দিছোঁ, অৰুণোদয় দিছোঁ, ৰেচন কাৰ্ড দিছোঁ নাই? আমি এতিয়া অৰ্ধা বিনালী চেক দিছোঁ, ষ্টুডেণ্টবিলাকৰ চেক দিছোঁ। আজি আমি ইমান সুবিধা যেতিয়া আমি দি আছোঁ, তো আপোনালোকে সেই কথাবোৰ উপলব্ধি কৰিব লাগিব, সেই কথাবোৰ আপোনালোকে বুজি পাব লাগিব। আগত আমাৰ ঘৰ নহয়, ঘৰ পালে ঘৰবিলাক কমপ্লিট নহয়। সেলফ হেল্প গ্ৰুপত কিন্তু আগত 25,000 টকা, 10,000 টকা, 15,000 টকা নদীৰ আছে নেকি? আমি দিছোঁ। 200 সেলফ হেল্প গ্ৰুপক আমি এতিয়ালৈকে 25,000 টকা দিলোঁ, মোটামুটি 50 লাখ টকাৰ অকল আমি চেকে দিছোঁ সেলফ হেল্প গ্ৰুপবিলাক। মোৰ সমষ্টিত মই অলৰেডি এতিয়ালৈকে 200টা সেলফ হেল্প গ্ৰুপক আমি পইচা দিলোঁ 25,000 টকা। এইবাৰ আকৌ আমি কালি কৰি দিম, আকৌ লিষ্ট বনাম। ঠিক তেনেকুৱা অন্থা বিধানদি আমি 600 মানুহক দিছোঁ। আজি আপোনালোকৰ 200 জনক দিলে আমাৰ 600 হ'ব। আজি আপোনালোকক আমি 10 লাখ টকা দিলোঁ। আজি 10 লাখ এনেকুৱা কৰিলে আমি 3 বছৰৰ হিसाब কৰোঁ 30 লাখ টকা। MCLA सारनि बिबुंथिखौ एसे खोनासंबाय, बिनि उनाव नै मादै जोंहा सन्दनाया मोनग्रोबाय आरोना सेकखौ। गिरुबारि इभा सरगियारि गिरुबारि सिरियाल मथे नाम गाबज्रि लेंहरदों बयखौबो। सोरनाबा नामा फैथ'वाखै, सोरबाबा जिरायगासिनो दङ, सोरनाबा फैबाय, बिनिफ्राय फैयै लांफैबाय आरोना। MCLA सारनि आखाइनिफ्रायनो होदों सेकखौ। लिस्ट मथे नाम सफैथ'यैफोरा एसे गोबावैनो नेनांबाय। आबैया मोननानै नै सेकखौ जोबोद खुसि जादों आरो। नैबे आबैयाथ' एसे कमेडिबाव, खुलुमनायाबो एसे गाजायैनो खुलुमना थांदों बे MCLA सारखौ। ओमफ्राय नै मादैमोनाबो मोनजोब्बाय गासिबो। हाम्पेनि बारै नै हाम्पेयाबो मोनफैबाय दायो। Aina Bosumutari, Muhammadiyah. आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थायासै लोगोफोर, आरो जायबा नाम लिस्ट हरदोंमोन MCLA सारनिफ्राय लांफैबानो जाबाय। सेकआ MCLA सारनियाव 34था नामा थालांबावदों आरोना, सेकखौ रानजोबनो हायाखै। माखासे मानसिफ्रा मोनफैजोबाखैमोन नालाय, जायफोर मोनफैयाखै नोंथांमोना आंनि भिडिअ नायदों, नोंथांमोना MCLA सारनिफ्राय, दिपक मोर MCLA सारनिफ्राय लांफैबानो जाबाय सेकखौ। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन।